रायबाय थाखो बोरैथि नायै थां मानसिखौ नोंसोर थासेयावबो बोरै बे मानसि सासेखौनो लाखिनो हायासै नोंसोरो अबेथिं थांखो बियो नागिरहै गोख्रैनो आंनो आंनि जावैसोखौ नांगौ गोख्रै नागिरै थां जों नायदोंमोन मेडाम नाथाय नुवाखै माला बिदि जोंखौ थगायनानै खारखुमाखो बियो हारसिं बोरै बिदि खानायानोथ' खारखो बियो अहो नोंसोर बेयाव रायलायबाय थानो ना मानसिखौ नागिरहैनो गोख्रै थां बांद्राय गोजानाव थांखायाखै बियो मामा दाना साना बहा खारखुमाखो बियो माब्ला बिदि थांखुमाखो दे जोंखौ थगायनानै नङा नों नायाखैमोन नामा मोजां खादोंना खायाखै मानसिखौ मामा बेखौ ओरैबायदि खाखादोंना बे हारसिं खेवनोनो हाया माने आरोथ' जोंनि बडिगार्डआनो दंजोबखायो ओरैबो होमबा मारै थगायनानै खारनो हाखो बेलाय अब्लाबो दा बे थांबायथ' जारला जाबाय जुदि बे न'आव सहैयोबा दोरोङानोथ' मारै गेवखो आसरित मोनबाय आं मामा जोंनि अनगाथ' बेयाव रावबोआनो थाङामोन ना जोंनि अनगा बेयाव रावबो थांनोथ' बोरै गाफ्लेजागोन खामोस्रो मासेबाबो नाथाय जावैसोआसो माबोरै बिदि हाखो दे एसेबां टाइट सिकिउरिटि दोननानैबो अब्लाबो साना खारखुमालांबाय मामा नों बोरै डेडखौ बिदि खाना दोननो हाखो दे आं डेडखौ हगार हरबाय दाहालागै न'आवसो सहैसिगोनदां नों बेखौ थिक खालामासैलै आं मोनथिगौ बे जोंखौ सैया बाट थेवबो बेहाथ' माने नोंबो बिदि खालामनो राइट्स गैयाना नों माबोरै डेडखौ बेबायदि दोननो हानांगौ दे आं मोजां मोनाखै बेखायनो आं थांनो होबाय आरोथ' हाजार नागिरबाबो मोनखाला सरि मम आयै आंनि सिमाङा मा जानांगौ ना अलंबारायासो बोरैबा थांसनदों नामा अलंबार आबौआ बोरै थांनो बेथ' मोनथियानो आरो मोनथिबाथ' बे जोंखौ सोंगौमोन ना जों मानो बिदि खालामदों मादों बेफोरखौथ' जेबो सोङाखैबो आरो बे सिरि थानो आबौआ ओहोहाय बे जेबो मोनथिखानाय नङा मोनथिखायानोखा आंनो नांफिनगौ सानखौ मामा आं थानो हानाय नङा साना आंजों फैखानायखौ माबोरै बिदि थांफिननो हाखो बे मा गोसोजों आयै आबै फुजायाव थांनो होननाया मामा जोङो नर्मालैनो माबा नांगोन आबानि सिगाङाव नङाबा बे मोनथिगोन ना जेबो मोनथिनाङा अलंबारा मोनथिदोंना आइ जेबो मोनथिनो नाङा आबौआ नङाबा जोंखौ उल्था गाज्रि मोनगोन बियो आरोथ' बोरैबाबा सानजोंसो थांबा बियो जोंखौ गाज्रि मोननानै आंखौ हेट खालामबा मामा बेबायदि जानो होनो हाया नै खोनासंहाय नों अलंबार आबौआ फुजा नायनो होनदोंना नों बेजों फुजा नायदो बेहाय आं सामलायजोबगोन मिथिबाय थांदो थां आफायानो आइखौ बेबायदि खालामबाय आइया सिखारनानै हनै नानि जों बिदि थाबाय थाबा जानाय नंला आइखौ डक्टरनाव लांनांसिगोन दानो मा खालामखो नों आफा हो आइखौ आइया सिखारनानै उथिला थैबो गजोबबाय आइना मा खालामखो नोङो बाजै आदानो फन हरलाय आदानो दहायबो हरदोंमोन नानि नाथाय फनखौनो हमाया नों दायाथ' मोनथिखायो नों माबायदि बेफोरबायदि खैफोदावबो फनखौनो हमा आयै उथि आयै मा जाखो नोङो आयै बाजै आदाया फन हमबाय ना नानि नों थाथ' आं बै सालायनानै लायनो बेबायदिबा जानाय नंला नों दाखौ आसा खालामनानैबा गुबुनखौ र' बे हमखानाय नङा फनखौबो आफाया बिब्दि खालामोनबा आइया बिदि जानाय नङामोन आंनि आइया माबा मोनसे जानांगौबा आयै नों जेबो जाया र' आय अखाफोर आंनो मोनथिला माबोरैदि बिदि जाफ्रांखो आं गोसो जानानै बिदि खालामाखैमोन आइ नोंनि थाखाय दिनै आंनि आइनि हालोदा बेबायदि जाबाय खालि नोंनि थाखाय दा मोजां मोनबाय नोङो आंनि आइखौ बेफोरबायदि दुखु होनानै मा खालामखो नों आइखौ आं बुंदों मा खालामखो नोङो आइनि आइखौ मानो बिब्दि खालामखो आं बुंबायना आं बिमाखौ बिदि खालामनो होनना खालामाखै आइ जौआबो लोंफ्लांबायब्रा बेबो आंखौ एकदमबारे बादा खालामबाय थाबायमोन ना आंनि आइया नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ जौ लोंनो बादा खालामदोंमोन आरो नों फाबसिन बेखौनो बेबायदि खालामबाय नोंखौ आं पुलिसनो गथायगोन आफा जुदि आइया माबा मोनसे जानांगौबा नायबाय था नोङो आयै उथिलै आयै उथि नानि नों थाथ' दे बाजै नों लिंना लायना फैदो दानो डक्टरनाव लांसै आयै नों जेबो जाया आयै जों नोंखौ जेबो जानो होआ बिहामजो आं बिमाखौ बिदि दुखु होनो गोसो गैयामोन आफा आरो आइखौ जे नों जोखोम खालामबाय बेबायदि बियो मा मोजां जाबाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ एसेसोथ' साननो नांगौ लोंनानै मानसिया एसेबाबो कन्ट्रलाव थानांगौ एसेबाबो धैर्य होननाय थानांगौ मानि बेलाय सिमा बारनाय आफा नोंनाबो
नङा बिहामजो मा खालामखो नों आफा सानना नायदो नोंनो दा बेयाव रायलायबाय थाबा जानाय नंला आइयासो माबा मोनसे जालायलांगोन बिमा आं बेबायदि खालामनो होनना खालामाखैलै आंखौ निमाहा होदो लोंनानै आंनो जेबो सानस'नो हायासै बिमा इसोर आंनि आइखौ जेबो जानो होनाङा जेरैखि जायाबाबो आंनि आइखौ रैखा खालाम आइ नोंखौ डक्टरनाव लांगोन जों डक्टरनाव आरो बे आफाखौ साजा होगोन नों मोजांल' जाग्रो आयै बे जौआनो मानसिखौ मानिफ्राय मा खालामो न'खरखौ दंस' खालामारो दे आइयै मा जाखो आइयै आंनि थैयाबो बन्द'खौनो जाथारासै आं बाहेरायाव बिलाइ सिफ्लेना होनि र' होनि आदायाबो मा जायो नांगौनि खैफोदनि समाव मानो मोना नोंखौ आदा मानो मोना आइया एसेबां खैफोदाव दङ बाजै फैसान्दि आं आइनि थैखौ बन्द' खालामनो नाजानि र' ओमफ्राय डक्टरनाव लांसै गारि फैबोला आयै बेफोरसो दा दिनैथ' आंनि जुलाफियाव ओरैबायदि नांदोंना माने आं गोथावबो सावखायोना टेस्टिनो ओमफ्राय बा फुजायाबो मानसि जासोदों दे मोजाङानो मानसि जाब्लासो आंहाबो सेल जागोन ना बिनानाव सासेखौ लाफानोसै आङो दे मानो होनबा एसे मानसिफोर भिर जाबाना हरनो एसे उसुबिदा जायोना बेखायनो आंहा एसे हेल्प जाबाय दे दसे थानानै थांसै आंहा जोबखासिगोन नालाय मालफोराबो एसे ग्रोबसो जाफैबाय माथो ओमफ्राय जेथिंनो नायो बिथिंनो जरा जरा थामामलै फुजा होनबाथाय माथोबाव आरो दे बेफोरनोसै आंहाथ' बारा बिदि फुजायाव जरा जरा बेरायनाय नियम गैखाया थेवबो बे साना फैबोला मोजां जागौमोन आरो साला सानबाय थाला आं बार्डे आंहा बिजनेस खामायनायाव वाव टुनटुलिखौनो लोगो मोनबाय माथो ओइ हाय टुनटुलि लक्ष्मण ना औलै ओमफ्राय नोंनि दखानाव बिथिंब्रा आं दहाय नागिरबाय थाबाय दावदै जाहैनो सानदोंमोन आङो नोंनि दखानावबा मा लादों जायखिया मेथाइ जानो थांदोंमोन आं लोगोफोर 7 मानि लानानै आं बुंखादोंमोन लोगोफोरखौबो आंनि सासे लोगोनि दखानावसो जागोनलै जों फुजायाव थांबादै होननानै ओमफ्राय नागिराबो मोनासैना नों दखानखौ अबेथिंजाय होदों नों होदोंब्रा बैथिंजायनो बै दालाय माबा फानदोंना बिलुन ओमफ्राय माबा माबि बिनि खाथियावनो गावस्रा मोजांखौ नागिरखायाखैदां ओमफ्राय जाहै जोंनि दखानावनो जाहै आंनियाव औ जानायाथ' जाहैगोन दे नोंसिनि दखानावनो ओमफ्राय मालाय हनै देलाय बयबो बेरायदों बाट नोङो दखानसो होबाय आरोना बयनिबो खाफालालाय बहाथो समान जानोब्रा आरो दखान होनाया जेबो गाज्रि नङाना आंलाय मा जाखो दखान होनाया गोदोनिफ्रायनो होबोबाय थाखानाय आंहा उन्दैनिफ्रायनो आंनि थाखाय बेफोर जेबो नङा लाजिनाय गिनायबो गैखाया आंनाव मानसिफोरा मा बेरायगोन आंहा दखान होनायावसो गोसो होगोन ओमफ्राय नोंबो जाबाथाय जोंनि दखानाव फैबावगौसो नंलायबावगोन मिथिद' आं बिराद बरिया बानायोना वाव नंगौ नामा बेखायनोथ' आं नोंखौ जोबोद फसायोलै दे होमबा ना आसोल सोरजों फैदों ओमफ्राय नोंलाय आं गार्लफ्रेन्ड दङ थोद अबावलाय गार्लफ्रेन्ड थानोब्रा आंनालाय गैयालै जोंहाथ' फिल्मसो नायनो नागिरबावदों नों नायनो जाम्बा बहा फिल्म नायनोब्रा बेफोराव इन्ट्रेस्ट गैथ'आ दे आङो आंना दखाना जोबबावनोसैसो बेखायनो आं न'आवसो थांबावनोसै दसे थानानै जाबाय दिनै ग्लाम मानसिबो जादों र' वाव ग्रेट मोजां दे ओमफ्राय नोंहासो जाम्बापा फुजायावनो हारसिं बेरायबाय सिंगेलनो बेरायनांगौब्रा पार्टनारफोरजों आंहाथ' रावबो गैया नोंनो बेरायदो बेरायनोबालाय हाट लखि सारा थाथ'दो नोंहा बेराय साबबायथार आं रावजोंबो हेस एदावदोंसोब्रा आङो गाज्रि मोना दै दे जागोन थाथ' उफ नोंनि फिसाया खारबाय मोजाङानो जाबायलै फैलाबा हामसिगौलै शाला थोद टुनटुलिखौ फुजायाव लोगो मोननानै मोजां मोनगारबायलै स्रायनो आराम ना आं बेलेगजों मानो बेरायनोब्रा रावजोंबो गोसोआनो जालायलाङाना नैबे लोखिना गोदो बे फुजायावनो लोगो मोनदोंमोन दिनैबो लोगो मोननानै समान एकदम आलदा जाबायना सिगां नों हाबाबो जायाखैमोन दा हाबासो जाबाय थोद उफ आं जाबाय सिंगेल सोरजोंथ' बेरायबावनो सोरखौथ' मोनबावनोब्रा थोद जायखौ हास्थायो बेथ' 1%बो गोसो गैथारा आंनियाव अके सिंगेल जिबन लोगोफोरजों बेरायाबा उफाय नट बे सान बुन्दायाबो बहा थांखोबा जाम्बाया सोरजोंबासो लाइन मारिबाय खोमालै
आयै what's going on मा जागासिनो बेयाव मा सावरायदों नोंसोरो जेबो नङा आबा नैलाय आंनि माबा फुजायाव थांनो नागिरनाय इयारिंस मोनसे खोमानि इयारिंसानो गोमाना होबायना so what मामा नों गोदान गानदो आरो माथो बाबा बियो गल्डनिसोमोन ना सनानिसोमोन बेखायनो आं जा नागिरबाय मोननोनो थाङै जे टेनसनसो जालायबाय आङो आरोबा बिराद दाम गोसामोन ना बेखायनो oh so sad mom नाथाय दाथ' बहा मोनबावनो मोनाबायबो ना जोंनि बडिगार्डआनो नागिरगोन बियो जों थ'दो थांग्रोनोसै फुजायाव बिसोरखौ नागिरनो खोन्थाबानो जाबाय थांगोन आबा इलाया बेखौ नागिरनो खोन्थाबाय आं माने बडिगार्डखौबो फुरा बिसास गैयाना सनानिथ' बिसोर लाखुमानोबो हानाय मोनबाबो जेन'बा बेखायनो जा बुस्थुथ' आरो मोनबाबो पकेटाव सोबानो जोब्बाय थेवबो मम सीसी केमेरा दंजोबखायोना जोंनावलाय बिसोरथ' बिदि हानाय नङा मोनसे गोमागोन गोदान फैगोन मम स' टेनसन मानो थ'दो या आबा थ'दो नों खारिग्रोदो दे आं फैगासिनो र' ड्रेस गानबानो जाबाय मोनसे खोथा आबा नों आउट हाउसथिंजाय थांदोंमोन दहायो आउट हाउसआवलाय नों दा थांखादोंना स' आं बेयावलाय मा लायनो आयै औ आबा दे इट्स अके होमबालाय देलायहैग्रोदो दे आं फैगासिनो थाब दे मम आंना लोगोफ्रा सौहैजोब्बायनो नोङो डियाडखौनो नागिरगासिनो ना नाथाय नों मोनथ'लालै आयै गड आबायाबो थांमाराखैबा होमबा मारै साना थांखो आरो आबानि आखाइ दंब्लाथ' बे माबा मोनसे कुइसन खालामगौमोन बाट बिराद नर्मेलैनो रायलायदों आंजों न' आबाया जेबो मोनथिमारा जाय खोनासंनाय थांदो गोख्रैनो दा बाराबा सन्देह जालायलांगोन बे राइट मम आं थांनांसिगोन बाबाजों जाहाथे बे सन्देह दाजाथों गोसो बायदि बेरायनो हो गथ'खौ मोजाङै मोजांनो आरो गाव जेखौ गोसो बेखौनो लांबानो जाबाय बेरायनो मिथिबाय जागोन मामा आयाबो दाबो सफैया माथो ओइ ओंखामखौ आंनो जाग्रोनांसिगोनलै आइखौसो दसे नेबावदोंमोन आं आबा चिकेन लाबोगोन होननायखाय मम'सो बिहरबावदोंमोन आं लाबोना लाबोआ दायो बोरैबा खर' सारोमसो मोनबायलै दहाय बै बाजैमोननाव जौ गोरान लोंनाया थोद आंथ' अखाफोरनो फन हरफिनाखैमोन ना मैयानिफ्रायनो खेबसेबो हरासै माथो जानो हागौ एसे बोरैबा मोनदों खोमा ना आंनाव हरफिननो थेवबो गावबो बुजिनांगौमोन ना आंखौ बिदि प्रप'ज खालामनाङामोनब्रा एज ए फ्रेन्ड थाबानो जायोमोन ना लोगो बायदि गावहासोबा मानो आंजों माने आंखौ मानो गोसो थोनांगौ बे थेवबो हरबाय थायोमोनब्रा दिनै हरासै र' आंनो कल खालामसैलै रिं जादों माथो आइया माथो फनखौनो दानबायसैलै बा माने आंजों दा रायलायबावला जागोनदां बेबायदिनो नों मेरि फनखौसो दानबावबाय आरो थोदस सोलाबा आंहाबो हरबाय थानो बाराखौबा बाब सोंनायफ्रा जासोलायथारदों आंनाव उमुगा फैया नामा आमोखाया फैया नामा उमुक थुमुक फैनायखौबा मानो नांगौ गावस्रा ना नायनो लुगैसोदों आंनि फिसायखौ मालायनि लाइफआव इसेबां इन्ट्रेस्ट ना बिसोरो गावस्रा जेबो खामथान्दा गैया नामा हो साला दाथ' र' आयाबो दाबो सफैयासै थेख्लायाबो फिल्मसो नायदोंबा ओंखामखौनो जानांसिगोन दे आरो ओंलै ना बाबाना आंहा जारखि टेनसन दुखु जा जेसेबांखि प्रब्लेम जा जिउआव आं जानाय लोंनायखौबो दोनथ'नो हायालै बे सानमोदलाखौथ' मावजि बुन्दाखौ गोसोखाङाथ' नङो नाथाय गोसोखांदों र' आङो फिसा गोसोखांदों आरोना बारा बुरजा गोसोखाङाखै बुरजा गोसोखाङि जाहोना गावनो खालामना लादों र' गावहाबा सिरि रायरा खालामबाय थानोसैना आंजों मानसियानोथ' ओमफ्राय मा जामारखोब्रा बुजि मोनबाय दे आङो हे सानालाय फुजायाव सोरजोंबासो बेरायहैबाय थादों नामाब्रा हो माने जेराव फुजा गिदिर जादों बेहायसो थांबाय नामा बियो फुजा जाखुमानो ना सोरबा हारसा हिन्जावखौसो गोसोथोबाय बियो मानसियानो बेंगलावसो थांबायदां बाराबा फुजा गिदिर जायोना माने आखाइ हमनानै सोरजोंबा बेरायगासिनोथ' नङा बियो बबा फुजा बोथोर बेखायनो सानजों रायरा जाबाय थादों गावनि बिसिजों बुजि मोनदों दे आं सान बुजि मोनदों ना सनाजोंसो थांनानै बिसोर सानैजों आयु हाबाब आंजों माने आंखौ बुङो आरोना बे रायलाया नाथाय सनाजों रायलायना बहाबासो संसार जाखुमानानै दं नामा बिसोरो हो आरोथ' फिसालाबो दंखायोबा बेखायनोसो मा आंखौ थगाय बियो मा सनाजों थांबाय मागोना ओरैनो फिसाला उजियाखैलै साना एसे खावब्ला सिब्लाखायसो बेफोरबायदि जादोंदां गावबो बेथ' आंनिसो बेसेबा गुवार गोसोमोन थुनथुलिनि नैबे थुनथुलिनि जे नोंखौ बेफोरबायदि मोनथिनाबाबो आं नोंखौ गनायदोंमोन सान
नाथाय लैजा गैया लाजिथाराबो थेवबो नोङो हाबा जाखांनानै बेखौ मानो गुबुनखौ लोगो हमहैनांगौ नों हिनजावनिनो चाक्कर जाखागोन बहाबासो खना खनला दंहैखुमायो बियो रागा जोङो आं बेखायनो रागा जोङो आगोलथ' बेसेबांबा थुनथुलि जायोमोन नाम लानानैबो मेङामोन नोङो आंखौ नाथाय दिनै नों आंखौ खेबसेबो फनबो हरा फनबो रायलाया नंखाय बाखाय नों आंखौ माबा बिदि एसेमेस हरफ्लाबाय थादोंमोन दाबायदियाव फैथों र' होसो हरखागोन आं नोंखौ आइ थुनथुलि हा माथो हारसिं रायलायबाय थाखोसै नोंलाय सोरजों ना फन रायलायदों रायलायाखै आं आयै सानखौ बमजों उरायनोसो लुगैबाय आङो आयौ हा मा होनखोसै नोंलाय जेन'बा गाज्रियाथ' गाज्रि र' थेवबो बेफोरबायदि साननाङा दे आइ हा बे मोद्ला जावैसोखौलाय माखौसै आंहाबो नै एकदम बे नोमादैया सासेया र' होनैनो लेट जालायलांबाय आरोबा फिल्म नायनोसो बुंबावदोंमोन गैया आंहा बेफोरखौ सोलाबबाय थायाहाय आंथ' नायबोआखै नायबोबानो जायोमोन आरो सोलाबथाराहाय आङो बेफोराव मेगन मोदैनो फुजा नायनाय माबा नायनाय बेखौबा दसे नेंथाबबाय थानायखायसो थांदां जेन थेन दासो न'आव सफैनो हाबायलै बे अखायाबो दहाय गेजेराव डिस्टार्ब खालामबायना थुनथुलि आंखौबा मा सानानै दं बिसोरो ओमफ्रायथ' गोबां आंखौथ' गोरोन्थि बुजिखाबायदां दिनै अलंबारा आंखौ हेल्प खालामामोनबा आंथ' न'आवबो सफैथ'नाय नङामोनलै थुनथुलि आयै आफा आयैलै थुनथुलि आबासान आयै थुनथुलिया बहा ओमफ्राय नोंसोर मिन्थिगौना आंजों मा जादों आबासान बहा दंमोन नों एसे गोबाव हाबा मा जायामोन मा फाग्ला बोरा नोंलाय बहा थाङामोन ओमफ्रायो आयै आङो ओमफ्राय आयै मिन्थिगौना साना मा जामारखो दे माने बियो गुबुनजोंसो दोनखारलांबायदांलै बेंगालर फारसे थांबायदां नङाबा बेंगलथिं नै गावनि थुनथुलिखौनो जेबो केयार खालामला बे नांजाला आं मानो हाबा जानाय बेफोरबायदिजोंलाय नाथाय आंनि गोसोआ एथ' कमजोर नङा दे आयै बे जे आंखौ थगा होबा आं बिदि गाबबाय थानो बिनि थाखाय ओंखाम खहाबि माबा उन्दुनो जानो लोंनो सुख गैयै बिदि खालामना लायालै आङो हा माथो लाब बेबायदिनि थाखाय गाबनोलाय दरखार जाखायाखै आइ आं बुंखादोंमोन ना नोंखौ सिगाङावनो बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव था हाबानि समावबो लायफिनखाथारदोंमोन आङो दाबो जेबो नंला नुबायना बिनि आखलखौ नुखाबाय हौलै आयै ओमफ्राय आइ बेजों जेबो रिलेसनथ' जाथ'खायाखैमोन दा ने मानोना बेथ' नोंखौ थगायथ'सेसो लांदोंना ना होद आयै बिदि जेबो गैयालै जोंनि गेजेराव हाबा जादोंबाबो होमबाबो आं बेखौ मोजां मोनथारोमोनब्रा सानखौ दा नों मोजां मोनबालाय मा जानो आइ आं सिगाङावनो हमनो हाखाथारबायमोन मानसियानो एसे फाल्थुक नालाय बै सासेजोंसो दंहैयोदां बाराबा मा थिग मा भरोसा फुजा बेरायहैगासिनो बियो दे नोंबो बावनो नाजा बेखौ बेबायदिखौ गोसोआव लाबाय थानाङा हामबाय दे जेबो रिलेसन गैया ओमफ्रायथ' आंनि फिसाजोनि लाइफनिफ्राय थांथारबा हामसिगौ बियो फैथारनांला माब्लाबाबो आइ थुनथुलिनि जिउआव फैब्लाबो आं लांहोखाला आंनि फिसाजोखौ आंनि जारौखौ ओरैबायदि लाखिगोन आङो आंनि आइ थुनथुलिखौ नों बेजों जुदा जाथारनांगोन नाङा ओरैनो दा आइ थुनथुलिनि गोसोआव एसे बिनि थाखाय माबा फैहांखाबाय बेखायनो आइ हाबा जानायावबो जेबो हाखु दाखु खालामनाङा माब्लाबाबो गिदिरफोरनि खोथाखौबो बिमानि खोथाखौबो माब्लाबा लानांगौना जोंफोर माबा दुनिया नुबोनायहाय आइ जोंहा बैसोबो जाबाय दा नोंसोरो दानि जेनेरेसन बेखायनो एसे मानिनांगौ आरो ओमफ्राय नों थिगखौनो बुंदोंमोन आयै दे ओमफ्राय नों जाम्बि बायदि रायलायबाय थानोसै आथिं आखाइ सुनानै ओंखाम जानोसै आरो आंबो जाथ'वाखैमोन आरो दहाय आङो दावदै खेला गेलेदोंमोन गैया जायासै ओमफ्राय हांसोसो मोनबोबायलै आयै गाबोन खुमब्राजों थामाम जानोसै आयौ नोंहा बेफोरबायदि मोनबोलायथारदोंहाय माथो सानदों दे आरो दे हामबायसै होनबालाय जानांगौ माने जानांगौ टेनसन थाबाबो खुनु खोथा गैया आंथ' मिथिगौ नों आयै हाबा जानानै नानियालाय मानोथो दख'नाबो गाना आसानबो गाना बायदि सिन्दुर फोथाबो लाया होनथारदोंमोनब्रा आंखौ बाद दे बिसोरनि खोथाखौ खोमा होनाङा अबावलाय बिसोर नोंनि जिउआव मा जादों मा मादों मिथिगौ बिसोरो बेनोथ' आंबा मा जादों आंनि साना थखा होदोंबालाय मानो सिन्दुर फोथा लाबाय थानोसै आंलाय आइ गावस्राबा मा नांजायोलाय दा गावस्रालाय फिसाजो फिसाला गैया गावसिनियाव जाबासो बुजि मोनगोन मालायखौ एसे गाज्रि नोजोर होबाय थानाया
ओमफ्रायथ' मिथिगौना बिहाव बिखुनजोनावलाय आं देलायनानैबो थाखायोमोन दे आयै दख'नाबो गानोमोन ओमफ्राय दा आङो बर्थमान रागा जोंथ'नानै दङना बेखायनो बाद दे सानदां दुनियानि खोथाजों सोलिबा माब्लाबाबो दावगानो हाया आइ जायगा दाबसेयावनो गोदोसोनानैसो थाबाय थागोन मिथिगौ बिसोरनि खोथाखौ सानबाथाय सोरांलायगोनसो नै जुलाफि गुदुं गुदुं लाबोदों आङो ओमफ्राय माबा लाबोदों मा होनो बै आसि मिथाइया बिखौ जाखागोन आङो दे नों आथिं आखाइ सुदो ओंखाम खुरसै ओमफ्राय आं मिथाइ जाग्रोनि एसे ओमफ्राय एबार दुर्गा फुजाखौथ' जोंहा बेरायनोबो मोनखायासै नालाय लोखि फुजायाव सानजोंनो बेरायनोसैलै नांलाया जोंनो रावखौबो ने खेबसे बेरायगोन दे आंबो एबाराव जागोन दे आइ दे थाथ' दखान होनायाना आयै दिनैहाय माबा 9,000 जानो 200ल' खम जाखादोंलै जा सेल जाजोबदों आंना ओमफ्राय दावदैखौथ' थामाम जाखादों आयोहाय आइ एकदम बरियानो एखनबा मानसि फिरबाथाय मोजां जायो दखानफोराबो मा जाया बा मा जाया मानो जेबो खबरबो गैया माबो गैया मारैथो आरो बिदि जाहैथारखो नोंलाय मा गल दिन्थिनाय जाबाय थादोंमोन बे हो न'आव फैया अबाव फैया सोरजों दंहैयोमोन नोंलाय आयै आं गोसो जाना बिदि खालामाखैलै जेब्ला आं फैबाय थादोंमोन ट्रेनावनो आंखौ सनाया माने लाइक किडनेप खालामनानै गावजों दोनहैदोंमोन मा सनाया नोंखौ किडनेप खालामदों औलै आयै ओमफ्रायथ' जेन थेन थेंक गड आं बिनिफ्राय खारबोनो हाबाय नाथाय बेलाय मा फाग्लिबोरबाय थादों हो नोंखौ आंनि फिसाखौ बिदि खालामनो बियो मा खल दिन्थिनाय जादों बेनाबोलाय आयै थुनथुलिया बोरो आंनि थुनथुलिया आबा थुनथुलिया न'आवसो दंहैयो नों गैयिनिफ्रायनो आरो नोंबो बिदि खालामबाय थाबायना बिहा सानबायखि नोंसो बिदि खालामदों दा जोंथ' बिदि होननानैबो मिथियामोन ना नोंखौ आंखौलाय गाज्रि मोनखासिगोन आयै फैयाबा न' सिङाव फैग्रो रायलायनोसै ओमफ्राय जमानो हाब आंनि फिसाखौ बेफोरबायदि खालामदों बासना नोंलाय मानोथो बेखौ गावखौनो उल्था बोबथिंनानै बुलाबायनानै फैयाखै नोंलाय हो बेनोथ' हागौमोन नाथाय बडिगार्डआनो ओरैबायदि दोनदोंना बियो जेथिंबो थांबानो बडिगार्ड आरो खानानै आंखौ एक सेकेन्डबो हगाराबा आयै आंनि फिसाखौसो बिदि साजा होनो मोनबाय थाबाय बियो गावखौनो साजा होनो हायाबा दाखुसो बियो दाखु अहंखारसो बियो मिथिबाय आबा अहंखार मालाय हाबा जाखानायखौनो जबरदस्ति खालामबाय थानायसै बिलाय बेनोथ' आयै दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना बोरै नांखो नायनानै खोन्थाहरदो गोबाव जानाय बायदि मोनलायलायबायलै लोगोफोर मैयाबो दाख्लैबो होनाय जायासै थेवबो दिनै दसे लाबबाय आरोना सनामोन जाबजुबबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ जेबो प्रब्लेम जायाबा फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों दे बाय बाय आरोबा जोंहा बावगार हायै गोसोखौबो होबाय दै सनामोन नायदोंना नायाखै नोंथांमोना जायफोर माने जाय नायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय दै लिंकखौ जों डिसक्रिपसनावनो होखागोन बैखौबो नायना होदो सनामोन लोगोसे बेखौबो नायना होदो ने बाय